खुलुमबाय लोगोफोर गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअजों बरायबाय लोगोफोर आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअ ब्लग भिडिअ नङा आं दिनै मोनसे नोंथांमोननि गेजेरावहाय मोनसे फर्म फिलआप खालामनाय भिडिअ लाबोदों आरोना लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनानै मिथिखाबाय जानांगौ दिनै आङो माने नै बे फर्मखौनो माबायदि फिलआप खालामो आं नोंथांमोनजों एसे शेयार खालामनोसै आरोना लोगोफोर नै माने मुख्यमंत्री महिला उद्यमिता अभियान जाय महिलाफोरा बे फर्मखौहाय मोनदों मोनथिखागोन गासैबो मानि फर्म बेयो स' लोगोफोरना माबायदि खालामो आं एसे नोंथांमोनजों शेयार खालामलांनोसै आंनि खालामनायखौ नोंथांमोननो दिन्थिनोसै आरोना लोगोफोर आं माबायदि खालामदों नोंथांमोना नायलांनो हागोन नै फर्मा बेनि मावथांखि नैयाव पासपोर्ट फट' नांगौ आरोना गांसे लोगोफोरा जाय मिथिनायाथ' मिथिखागौ खालामनो रोङैफोरा नायना लानो हागोन आरोना माबायदि खालामो जाय रोंनायाथ' रोंखाबाय खालामखाबाय जानांगौ ओमफ्राय सोरबाफोर रोङाब्ला नायनो गोसोब्ला माबायदि खालामो नायना लानो हागोन आंनि भिडिअनि गेजेरजोंबो नैबेनो जेरेक्सआ आंना यावसो पासपोर्ट साइज मोनसे फटक नांगौ ओमफ्राय 1 नाम्बाराव दङ सेल्फ हेल्प ग्रुपनि सोद्रोमानि मुं माने गावबागाव मेम्बारनि मुं आरोना गावबागावनि मुं सेल्फ हेल्प मेम्बार बेयो आंनि मुं आरोना रिजुमनि बर' गावबागावनि मुंखौ लिरना लाब्लानो जाबाय आंनि मुंखौ लिरबाय ओमफ्राय 2 नम्बराव दङ सेल्फ हेल्प ग्रुपनि नेम माने गावबागाव ग्रुपनि नाम आरोना सोरनाव मा ग्रुपनि नाम दङ लिरनानै होबानो जाबाय नै जोंना ग्रुपनि मुङा बेनो बिहामजो जीबिका सेल्फ हेल्प ग्रुप आरोना गावबागाव ग्रुपनि मुंखौहाय 2 नम्बराव लिरनानै होब्लानो जाबाय ओमफ्राय नै 3 नम्बराव दङ सेल्फ हेल्प ग्रुपनि MIS कड माने नै MIS कड ग्रुपनि आरोना गावबागाव ग्रुपनि MIS कड थाखायो ओमफ्राय लिरना होबानो जाबाय आरोना MIS कडखौ सोरबाफोर मोनाखैब्ला गेदेरफोरनाव सोंनानै ला ओमफ्राय जानबुं नाम्बारा जाबाय गावबागाव मबाइल नाम्बार बेयो जाबाय आंनि मबाइल नाम्बार ओमफ्राय नै फैनानै बे जाबाय 5 नम्बर कास्टआ जाबाय हारि ओमफ्राय नै कास्टआ नै मा दङ जेनेरेल दं OBC दं ST दं SC दं जोंना बर'फोरा ST आनो जायो नालाय ओंखायनो आं ST आव होबाय जोंना 6 नाम्बाराव दङ आरज गथायगिरिया मरान मटक हारिसानि जेबो कमिउनिटि मटक कमिउनिटि नङा नालाय बेखायनो न' आरोना जोंना न' होबानो जाबाय बेयावहाय ओमफ्राय 7 नाम्बाराव दङ आरज गथायगिरिया साहा बागाननि हारिसानि बेबो न' जागोन आरोना जोंना जेबो साहा बागाननि माबा नङा नालाय ओमफ्राय बागाननि हारिसानि सोंदों आरोना टि ट्राइब्स नंगौ नामा सोंदों ओमफ्राय जोंना नङा नालाय ओंखायनो न' होबाय आं इयावबो टिक मार्क होबाय न'आनो सेभिंस बेंक एकाउन्ट नाम्बार गावबागाव एकाउन्ट नाम्बार आरोना गावबागाव सेभिंस बेंक एकाउन्ट नाम्बारखौ बेयावहाय लिरना होब्लानो जाबाय 9 नम्बराव दङ बेंकनि मुं माने गावबागाव बेंकनि मुं जोंना जाबाय बेंकनि मुङा जाबाय स्टेट बेंक अफ इन्डिया आरोना आंना स्टेट बेंकनि ओमफ्राय सोरना मा बेंक लिरना होब्लानो जाबाय सोरनाबा 10 नम्बराव दङ दालायनि मुं माने ब्रान्च नेम आंना बेंकआ नै ब्रान्चआ बरपेटा रड आरोना बेखायनो आं बरपेटा रड होबाय सोरना मा ब्रान्च लिरना होब्लानो जाबाय ओमफ्राय नै 11 नम्बराव दङ 11 नम्बराव IFS कड IFS क'डआ गावबागाव बेंकनि आरोना गावबागाव IFC क'डआ गावबागाव बेंक सोरना मा बेंक गावबागाव मा बेंक बेनि क'डखौ लिरना होब्लानो जाबाय ओमफ्राय नै 12 नम्बराव दङ भिलेजआथ' गामि बेखौथ' बयबो मिथिखागोन गावबागाव गामिनि मुं मा गोलैयो जोंना धेकियाजानि गाव लिरो नालाय धेकियाजानि गाव होबाय आरोना सोरना मा लिरना होब्लानो जाबाय मा गोलैयो आरोना ओमफ्राय नेक्स्टआव थांसै जोङो 13 नाम्बाराव नै 13 नाम्बाराव दङ गामि पन्सायत VCDC एबा MSC बियाबनि मुं ग्राम पन्सायत नै जोंना VCDCआ मा गोग्लैयो नै जोंना VCDCआ मा गोलैयो धेकियाजानि VCDC गोलैयो आरोना धेकियाजानि गोलैयो आरो सोरना मा गोलैयो लिरनो हागोन
नै PCDC होयोना ग्राम पन्सायत होयो आरोना जोंना PCDC खौ होदो नालाय PCDC आ धेकियाजानि गोलैयो आरोना नै लिरबाय सोरना मा गोलैयो लिरना होब्लानो जाबाय नायनानै इनिफ्राय 14 आव दं ब्लकनि मुं गावबागाव ब्लकनि मुं लिरनानै होब्लानो जाबाय जोंना ब्लकआ गबरधना ब्लक गोलैयो आरोना नै गबरधना ब्लक गोलैयो जोंना ओमफ्राय जिल्लानि मुं गावबागाव डिस्ट्रिक्टनि मुं जोंना बाक्सा गोलैयो नालाय बाक्सा होबाय सोरना मा गोलैयो लिरनानै होब्लानो जाबाय 16 नाम्बाराव दङ आयेन आफाद बियाबनि मुं बावैसो डेलिमिटेशन आयगनि फोरमायथि बादियै माने दायो सोलिबाय थानाय आयेन आफाद बियाबनि मुङा नोंसोरनिया मा बेयाव लिरबानो जाबाय जोंना मानास गोलैयो आरोना मानास 41 जोंना बेयावहाय मानास 41 आं लिराखै नै एपिक आइडि नाम्बार माने फट' गोनां भटार सिनायथि बिलाइ नाम्बार आरोना बेयो बेबो माबायावनो दंखायो मा होनो इखो गावबागाव भटार आइडि नाम्बारा भटार कार्डआवनो दंखायो आरोना फट' आइडेन्टि कार्ड नै जिमेल जोंना जिमेल लिरनाय दं सोरनावबा बेलेगबो थानानै बेनो बेखौनो लिरबानो जाबाय एपिक आइडि नाम्बाराव नैयावहाय भट होग्रा मिरुनि नङानो जाबाय नै जोंना भट होग्रा मिरुनि नङा 80 नम्बर साकगुरि LP स्कुल आरोना ओमफ्राय सोरना मा गोलैयो लिरनानै होब्लानो जाबाय बेसे नाम्बार ओमफ्राय नेक्स्टआव दं पलिं स्टेशन नाम्बार माने बेबो माबायावनो थाखायो आरोना भटार आइडियावनो दंखायो गावबागाव नायनानै लिरबानो जाबाय बे नै पलिं स्टेशन नेमाबो भटार आइडियावनो दं पलिं स्टेशन नाम्बाराबो भटार आइडियावनो दं नै जोंना 170 जायो नै आं खिथिनोसै नै भटार आइडियावनो थायो आरोना नै सिनायदोंना सिनायाखै नै जोंना बेनो आरोना 18 नाम्बार नैबे सायखगुरि LP स्कुल जोंना ओमफ्राय नैबे जाबाय नाम्बार पलिं स्टेशन नाम्बार बेयो नोंसोरना सोरना दायो सोलिबाय थानायखौ लिरब्लानो जाबाय बेसे नाम्बार नेक्स्टआव दं खुदियानि बिसान जुदि दङब्ला सोरा बेसे खुदिया दङ आरोना ओमफ्राय लिरना होब्लानो जाबाय चिल्ड्रेन बेसेबां गथ'सा दङ गावबागाव जोंना आंना सासे नालाय सासे होबाय सोरना सानैबा सानै साथामबा साथाम बिदि लिरब्लानो जाबाय आरोना 18 नाम्बाराव दङ नै फरायसालियाव थांनाय 3 निफ्राय 14 बोसोर बैसोनि हिनजावसा खुदियानि बिसान जुदि दङब्ला फरायसालियाव थांनाय माने स्कुलाव थांनाय 3 बोसोरनिफ्राय 14 बोसोरालागै 3 निफ्राय 14 इयार्सहालागै हिनजावसा दै बेलेग हौवासा नङा हिनजावसा खुदिया दङब्ला लिरनो होदो आरोना सासेबा सासे सानैबा सानै आंना गैया नालाय हिनजावसा गैया नालाय 0 आरोना हौवासाब्ला जाया हिनजावसासो आरोना हिनजावसासो सोंदों नालाय बेयावहाय 19 आव दङ फरायसालियाव हिनजावसा खुदियाखौ मुं थिसननाय जादोंना जायाखै सोंदों जुदि दङब्ला येस जुदि दङब्ला येसआव होनांगौ आरो गैयाबा न' आंना गैया नालाय ओंखायनो न' आरोना लोगोफोर 20 नाम्बाराव दङ अमृत बृक्ष आन्दलन हाबाफारिनि समाव गायनाय दंफां फुलिया थांनानै देरदों एबा देराखै मेन पइन्टआव फैदो दासो नै दंफां गायनाया आरोना जोंना नै दंफां गायसावदोंमोन साननैसो सिगाङाव बे दंफाङा थांनानै दङ ना गैया होननानै सोंदों दङबा दङ येस आरो गैयाबा गैया न' ओमफ्राय आंना दङ नालाय येस आरोना ओमफ्राय नेक्स्टआव दं क नाम्बाराव जुदि थांनानै गैयाब्ला थैबायब्ला आरोना मोनसे एप्लिकेसन होनानै मोनसे माने दंफां फुलि गायगोन होनना बुंदों थांनानै गैयाब्ला जोंना थांनानै दंखायो नालाय ओंखायनो इयाव एक टिक मार्क होआखै जुदि सोरबाफोर थांनानै गैयाब्ला गैयायाव जुदि टिक मार्क होदोंब्ला बेयावहाय आर'जलाइ लिरनायनि थाखाय माने फुलि गायगोन होन्दोंना आर'जलाइ लिरनांगोन आरोना ओमफ्राय इयाव जुदि आर'जलाइ लिरनो गोनां दंबा टिक मार्क होबानो जाबाय येसआव आरो गैयाब्ला न' 2021 मायथाइनि सिगां लानाय माइक्र' फाइनान्सआव रां दाहार लानायनि अनगायै सेल्फ हेल्प ग्रुप VIC बेंक एबा जायखिजाया रांखान्थियारि फसंथाननिफ्राय लानाय सुख'नो हायै रां दाहार सोरहाबाफोर दङ नामा जुदि दङब्ला इयाव येस होबानो जाबाय माने लन सोरबाफोर 2021 नि सिगां
कुइसननि सिगाङावनो जुदि माइक्र' रां दाहार फाइनान्सआव लानाय माबा मोनसे लन लानाय दङब्ला बेयावहाय लिरनो होदों आरोना येस बाय येस न'बा न' आंनाथ' गैया नालाय ओंखायनो न'आव होबाय आरोना जिथु नाम्बाराव दङ रां थुबिलनि जहै मावनो लानाय रांखान्थियारि मावफारि बेयाव गखोन्दो नाय होनना बुंदों आरोना ओमफ्राय नै रां थुबिलनि जहै मावनो लानाय माने बिजनेस प्लान जोंनि बिजनेस प्लाना मानि थाखाय माबागोन आरोना जोङो माखौ बिजनेस प्लान खालामगोन नोङो मानि थाखाय लानो नागिरदों बेखौ रां थुबिलखौ बेखौ बेयावहाय लिरनांगौ आरोना जोंनि बिजनेस प्लाना मा जागोन जेरै बेथिं दङ ना फर्माव लास्टथिं दङ नालाय दाउनि अमानि मोसौनि बायदिसिना एक्सेट्रा दंना बेखौहाय लिरनांगौ आरोना नोङोहाय बे रां थुबिलखौ लानानै नोङो मा बिजनेस प्लान खालामनो सानदों बेखौ बेयाव लिरना होब्लानो जाबाय ओमफ्राय आङो पिगारनि लादों नालाय आङो ओंखायनो बेयाव पिगारनिखौ लिरसिगोन आरोना ओमफ्राय नों पिगारि लादों नालाय ओमफ्राय नोंथांमोना मा लानो सानदों बेयाव लिरब्लानो जाबाय बोरमाबा बोरमा अमाबा अमा दाउबा दाउनि फोसावथाय डिक्लेरेसन दङ आरोना फोसावथाय ओमफ्राय नैयाव दङ आं मुस्रिमा बेयाव लिरनाय दङ आं मुस्रिमा बेनि गेजेरजों फोसावनाय होयोदि हायोदि आं थिसननाय गोजौआव मुंख'नाय गासिबो खारिया आंनि गियान आरो फोथायनायाव सैथो आरो थार फोसावना लानाय फोसावथाय नै डिक्लेरेसन होबाय मा जाबाय आरोना गावबागाव नाम होनानै ओमफ्राय नैबे जाबाय आंनि फिसायनि नाम सुरेश मोसाहारि गावबागाव आं मा खालामगोन आंनि मुं होनानै बेयाव दङ कालार डेट आं दिनै टुवाइस लिरदों नालाय 26 नै खालि लिरदो ओमफ्राय जेनेटिकेलिकाव बेयो आंनि मुं सिगनेचार ओमफ्राय नेक्स्ट थांलायनोसै गोसोआव लिरबाय आरोना संकल्प बाथ्रायाव 2आव इंलिसाव लिरबाय बेयाव गोजौनाया जाबाय हिन्जावसा फिसाजो थानायफोरनि आरोना ओमफ्राय आंना हिन्जावसा गैया नालाय ओंखायनो आं गाहायाव फिलाप खालामबाय आंनि मुं आंनि सुरेश मोसाहारि गावबागाव हौवानि नामखौ होबानो जाबाय आरो सोरबाफोर हौवा गैयाब्ला बिफानि नामखौ जागोन ओमफ्राय गावबागाव एज आरोना नै आंना 33 नालाय 33 होबाय ओमफ्राय नै बिहामजो जिबिका ग्रुप बेयो गावबागाव सेल्फ हेल्प ग्रुपनि मुं आं ओमफ्राय नै फैबाय आफ्टार माइ इयाव मा लिरदो जोंना गामिखौनो लिरदो आरो मा जायगा गोलैयो धेकियाजानि गाव जोंना धेकियाजानि गाव गोलैयो नालाय धेकियाजानि गाव लिरबाय नोंसिना मा गोलैयो लिरबानो जाबाय गावबागाव ओमफ्राय अन दिस मन्डे माने दिनै मा सान मा बार माने मन्डे दिनै समबार आं समबार खालि फिलाप खालामदों नालाय समबार लिरबाय आरोना ओमफ्राय ओमफ्राय दिनै तारिखआ समबार खालि तारिखआ 26 नालाय दिनैनि तारिखआनो आरोना 26 खालि ओमफ्राय 26 डेटखौ लिरबाय ओमफ्राय बेयाव साइन नांगौ हौवानि नामखौ होबानो जाबाय वेटनेसनि आरोना जायखिजाया आं गावबागाव होबानो जाबाय वेटनेसखौ सोरखौ होयो हौवा दङब्ला गार्जेन हासबेन्डनि नामखौनो होबानो जाबाय ओमफ्राय नैबे गावबागाव आंनि जागोन आरोना इयो गावबागाव सिगनेचार एप्लिकेन्ट आंनि मुं जागोन गावबागावनि मुं सोरनाबा बेलेगबो जानो हानाय आरोना खालामनो गोनांबो जानानै आंनिया बेखिनियानो खालामनो गोनां नालाय ओंखायनो जोब्बाय बेखिनियानो फिलाप खालामनाया ओमफ्राय नै बेयाव फटकआ दङ आरोना फटकआ नै मा साइज जानांगौ बिदि समान जाखागोन ओमफ्राय जाय फटक सुगिरि बेफोरो मिन्थिखागोन आरोना बेसे साइजनि नांगौ नै फटकखौ दिन्थिनोसै आरोना नै बेफोरबायदि जानांगोन फर्माव मिलायनाय ओमफ्राय नै पासपर्ट साइजआ बिदि गांसे पासपर्टआथ' नै इयावनो सिथाबखागोन नालाय पासपर्टआ बेयाव जाबाय आंनि नङा आरो फटकआना लोगोनिसो आं बेखौनो आंनाव दंफैयो नालाय आं बेखौनो दिन्थिबाय मोनसे पासपर्टआ जाबाय ओमफ्राय नै फर्माव मिलायोना मिलाया देखायनोसै आरोना आङो बे साइज नै फर्माव आरोना ग्रोब जाबाय बिदि गांनै सिथाबगोन आरोना आठथाजों सिथाबब्लानो जाबाय नै जाबाय बिदि माबा नङा गोरा नङा इजिसो हायोब्ला निजिनो खालामनो हागोन एसे नायनानै बिदिब्ला लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन आं माने माबानिखौ दिन्थिथ'ला नै अमानिया बेनोमोन आरोना अमानि फर्मा आं मोजां इखौ एसे नायनासो माबाफिनसिगोन बेखौ दिन्थिथ'ला आङो बेलेगनाव नायनानै खालामनो हासिगोन स' बिदिब्ला लोगोफोर दिनैनि आंनि भिडिअ बेखिनियानोमोन मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालामना होब्लानो जाबाय
दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै थेंक इउ।